क'क्राझार आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिकनाझार नेशनेल पार्क, जायखौ जों सिकनाझार मुङै मिथिनाय जायो। बे पार्कखौ थांनाय 2020-25 बे 5 बोसोराव जेब्ला मानाव गेदेर प्रमद बर' सारा UPPL सरकार सालायदोंमोन, अब्लानो 5 मार्च 2025 आव बे हाग्राखौ आसामनि मादाव 8थि माहारियारि नेशनेल पार्क महरै गायसनदोंमोन, जायनि एरियाया 316.29 बर्ग किल'मिटार। BTCनि 3थि बयनिख्रुइबो गोनांसिन नेशनेल पार्क। बे पार्कआ गल्डेन लेंगुर, रयेल बेंगल टाइगार आरो गान्दानि थाखाय बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा। बे पार्कखौनो दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारिसानि BTC BPF सोरखार फैनाय लोगो लोगोनो सानफा एफा जोबस्रांलांनो हमनायखौ नुनो मोनदों। मैयाना दाखालि सिकनाझार नेशनेल पार्कखौ रैखाथि होनो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय चिरां जिल्लानि सिङाव थानाय रनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटाननि सिङाव थानाय नाकिरदारायाव एन्टि पचिं केम्प आरो लोगोसेयैनो बरिं जावनायाव हाग्रा दानस्रांग्रा हादान जाग्रा बिथांमोननि गोख्रों हेंथा होनायखौ नुनो मोनदों। बिथांमोननि जा खामानि मावनाय, बे खामानिया आब्रानिसो खामानि जादों। बिफां लाइफां हाग्रा दानस्रांनाय माने पपुलेसन गाज्रि जानाय, गरमफोराबो बांनो हमबाय, हाग्रानि जिब जुनारफोराबो सानफा एफा बाहेरायाव फैनानै मानसिखौ उल्था गाग्लोबनो हमबाय। जुनारफोराबो बहा थानो, मा मोनजानो जुदि सानफा एफा हाग्रा बिफां लाइफां दानस्रांबाय थायोब्ला, सावना होबाय थायोब्ला। बिथांमोननो एसेबां गिदिर हावखौ सोर होदों? फरेस्ट लेन्ड हायाव हाबनानै गभर्नमेन्टनि हेंथायै इलिगेल हाबा मावनो। थांनाय 17 बोसोराव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि समाव एभेक्सन जायाखिसै। प्रमद बर' सारनि दिनाव खालामबाय, प्रमद बर' सारा गाज्रि जाबाय। दिनै हाग्रामा महिलारि सारनि दिनाव एभेक्सन जानो थांगासिनो, हाग्रामा महिलारि सारा गाज्रि जालायनोसैलाय। एसे गावजों गावनो बुजिलायोब्ला मोजां जायो आरोना। गभर्नमेन्टखौ दाय होनानै जेबो लाब गैया। गभर्नमेन्टनि हा, गभर्नमेन्टआ दिनै नङा गाबोन, गाबोन नङा बेलेग दिनाब्लाबो प्रमद बर'नि सोरखारानो जा, हाग्रामा महिलारिनि सोरखारानो जा, बा गुबुन सोरखारानो फैयाथों मानो, गभर्नमेन्टनि हाखौ गभर्नमेन्टआ सानसेब्लाबो लाखागोन, सानसेब्लाबो एभेक्सनखौ खालामखागोन। ओंखायनो हालाय हाफाय जायैनि सिगाङावनो गाव गावनो एसे साननाया मोजां जायो आरोना। दाखालिबो BPFनि गस्ला टफि गानलायनानै हाग्रा सिफायनायखौ एसे नुनो मोनदोंमोन। दा आंनि मोनदांनायावथ' सोरबा नङा सोरबा लिडारा बे खामानियाव गावनि मुलाम्फानि थाखाय लाइ होग्राया गैया नङा दंथारो आरोना। नङाब्ला एसेबां गिदिर हावखौ बिथांमोनाबो मोननाय नङामोन। जाथायनि सायाव DFO कुन्जन बसुमतारिया मा बुंदों, नोंथांमोनाबो नायनानै एसे बुजिनानै लायोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो। बेयो स्किमा जाहैबाय EM सारजों गोथौयै सावरायलायनानै जोंनि बे माने सिकनाझार नेशनेल पार्कनि बाउन्डारियाव मोनबा एन्टि पचिं केम्प लुनांगौ होननानै गोनांथिखौ नायनानै EM सारनि बिथोन बादियै मैयाहाय फार्स्ट बे देबादाङिजों सिदा थांनानै रैसुंगुरि जिथु जोंनि मेकशिफ्ट केम्प, मेकशिफ्ट मोनसे एन्ट्रेन्स गेट दं, बे खाथियाव माने एन्टि पचिं केम्प मोनसे लुनायनि थाखाय मैया बरिं खुरजेननो नागिरदोंमोन। बे बरिं खुरजेननो नागिरनायावनो नेशनेल पार्क सिङाव बेआइनि भाबै इनक्रच खालामनानै थानाय गासै सुबुंफ्रा फैनानै बेखौ माने बादा होफैदों। सरखारि खामानियाव बिथांमोनहा बादा होफैदों। बेयो मोनसे माने आयेननि बेरेखा हाबा जादों। सरकारनि खामानिफोरखौ बेबादि आयेन बेरेखायै माने जबरदस्ति माने होबथानो नाङा, बेयो आयेननि बेरेखा। दा खोथाया जाहैबाय माने बिगुमा गैयै मोनसे न'आव लामानि सैमा फालोआ हाबनानै थाहैबाय आरो बे
बिगुमाबो गैयै बे न'आव माने गावजों गाव गेलेलायबाय सोरबा माबा उरलुबाय बेबादि खालामलायबाय थाबाय जेब्ला बिगुमाया गावनि न'आव थांफिनो होमब्ला बै बिगुमाखौसो बै सैमा फालोआ सोंख्रावलाबायबाय आरोखि बेबादि खामानि जादों मैयानि खामानिया आरो जाय आसलि बै सैमा फालोनि बिगोमा बिसोरो गोजानाव थानानै माने नाहरबाय थादों आरोखि जोबोद माने नाहरनानै रंजाबाय थादों आरो बिसोरो बेबादि जादों मैयानि जाथाया दा आसोल फरेस्टनि हायावनो फरेस्टनि स्टाफफ्रा गावसिनि गोनांथि जानाय एन्टि पचिं केम्पखौ लुनो थांनायाव बैसोर आयेन बेरेखा माने हादान सिफायनानै थानाय मानसिया बेबादि सरकारि खामानियाव हेंथा होनाया बियो मालाबाबो गनायथाव नङा जाय गिदिंलादों नोंथाङा एसे सिगां बुंबाय बिथांमोननि सायाव जोंनि सरकारिनि खामानियाव हेंथा होनो हानाय बेनि सायाव मा राहा लागोन नोंथांमोना निस्सय बिनि सायाव राहा लानाय जागोन दिनै नङा गाबोन जोङो थासारिखौ नायनानै बिनि राहाखौ लानाय जागोन नोंथांमोना खामानिखौ बन्द' खालामनो गोनां जाबाय नामा दा जोङो आपातत जोङो बे खामानिखौ एभयड खालामनानै दोनथ'दों बाखि जों गंब्रैखौ लुगोन गंब्रैनि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव जोंहा लकेसन दङ बे लकेसन मथे जोङो बे गंब्रैखौ लुग्रोगोन बेनि उनाव जोङो बाहाय लुनायनि राहाखौ लागोन हाग्रा दानस्रांनाया दासिमबो सोलिदों नामा जोंनि गेजेरावथ' माने हा हुनि लब जाग्रा मानसियाथ' जोबनो थाङा बै मानसिफ्रा गावस्रानो हा दंखायो रेभिनिउ गामिफ्राव हा दंजोबखायो एफारि गामियाव हा दंजोबखायो गय बागान ग्रोम ग्रोम फरेस्ट भिलेजाव ग्रोम ग्रोम हा दंजोबखायो बिसोर मा लबाव आरो हाग्रायाव हा दानहैबावखो दा बेफोरखौ जोङो बोरैहाय गनायनो जोंथ' फरेस्ट डिपार्टमेन्टआ अनेक सेक्रिफाइस खालामबाय दिनैसिम सेक्रिफाइस खालामै खालामै बे हाइरड गुदिनिफ्राय थाङै थाङै भुटानसिम दावखोलांसै जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेसेबां सेक्रिफाइस खालामबावनो दा जोङो फरेस्टखौ जोङो लाखिनांगौनि गोनांथिया जोंनि बिटिसिनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरनि गाहामनि थाखाय आबहावाखौ लाखिनायनि खाथिराव दा जोंनि बिटिसि सरकारा सानदों मा हाथिसार दागगारि एरियाखौ मोनसे कालचारेल टुरिजमनि थाखाय मोनसे डेस्टिनेसन बानायनो नागिरदों दा बै कालचारेल टुरिजमनि डेस्टिनेसन बानायनो थाङोबा बे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ जोबोद गोनांथि दं बै मानास नेसनेल पार्क बियो जोबोद गोनांथि दं बे मोननै नेसनेल पार्कआ थायोब्लासो बे कालचारेल टुरिजमनि डेस्टिनेसना इम्परटेन्स मोनगोन दा जोंनि गोनांथिखौ जोंनि सम्पदखौ जुदि जोङो सेस खालामनानै लायोबा बेथ' जानाय नङा सोरबाया माने बिफानि सम्पतिफोर बादि थांनानै बे इनकसारफोरनि पाब्लिकनि गेजेराव बुंहैलाबायदों बै दैसिम जाथोंसै सिमाया माबाथिं जाथोंसै सिमाया बेबादि बिफानि सम्पति बादि बिदि बुंहैग्रा मानसि दंलाबायो सोरनि बे सम्पतिया गावनि नामा सिमाखौ थिग खालामनानै हैनो ओरै जाथों होननानै बेबादि आयेन बेरेखा माखासे खामानि मावग्राफोर सुबुंफोर दंलाबायो जोंनि गेजेराव माने दिनैसिमबो बिराफानाबो जोबाखै जोंनि समाजाव बिफां दाननानै थाखा खामायनो लुबैग्रा बिराफानफोरखौबो जों हमगोन साफा साफा